Senari selain lana hemen. Arbo, lanba. Lama semua ni tu apa? Lama itu mesti selesai. बैसागो नि फट'सुट सोलिगासिनो जोंहा न'आवहाय लाखांबाय ओमफ्राय नै दा लामायावहाय एसे लाहैनो नागिरदों लामाफोरखौबो लानो नांगोन नालाय लामायावबो समायना रमायना सिनारि दङ गोरलै गोरलै बिलाइ खिलिनाय सान्दुं गोसा मा खिलागोन मा मोनसे मोजां नुयो देमथिं लाहरनांगौ सुदेमथि ओइथिबो मोजांसिन नुगौमोन Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दामवnswi YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै बोसोर गोदाननि 1 तारिख नालाय दहायथ' जोङो न'निखौ बावखांबाय ओमफ्राय आइ आफामोनखौबो खुलुमखांबाय बोर लाखांबाय ओमफ्राय दा मन्दिरावहाय आरज जागासिनो आरजआव थांनो थाखाय जोङो ओंखारबाय आरोना ओमफ्राय आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोनखौ बोसोर गोदाननि एसेबो विश खालामहरनाय जायाखै नालाय ओमफ्राय दायो बोसोर गोदाननि नामावहाय एसे विश खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय बे विशखौ नै जोंहा मुथा खालामसिगोन बे मुथा खालामदो गिबियावनो खुलुमबाय आरमायाबो गुसुंदो आरो बोरै लानांगौ ओरै होमबासो मोजां गिबियावनो दामवnswi YouTube चेनेलनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आरो दिनै 1 बैसाग बोसोर गोदान बर'नि बोसोर गोदान इंराजिनियाथ' मा लोंखौनो थांखांबाय बर'नि बोसोर गोदान हिसाबै जों दामवnswi YouTube चेनेलनि जानानै जोंनि गासैबो साबस्क्राइबार आबौ आबै आदै मादै आगै बिबोनां जानाय बिगुमै जानाय बिदा जानाय फंबाय जानाय गासिबो सोमोन्दो जानाय गासिबो साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम गोदान बोसोर बैसागो बोथोर बैसागो फोरबोनि नोंथांमोन बयनिसिमबो खनसेयावनो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय आरो जाहाथे बे बोसोर गोदाना नोंथांमोननि थाखाय आंनि थाखाय जोंनि थाखायबो जेबो खहा जायाजासे मोजाङै बारलाङो बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय आरोना ओमफ्राय आरो मा बुंबावोमोनलाय बारा बुंनो बैसागो बोथोरा जोंनि बर'फोरनि मोनसे रंजाथाइ फोरबोबो होनजायो हिसाबै जेसेबां हायो रंजादो बाजादो नाथाय एसे गावखौ माने एसे लिमिटआव लाखिनानै रंजादो बाजादो आरो ना जाहाथे जेबो जाब्रथाय जाया बेखौ एसे आन्दाज लादो आरो दे होमबालाय बोसोर गोदाननि बयनिसिमबो माने फिन खनसेबाव गाहाम हामलायनाय थाबाय Happy रंजालि बैसागु Happy रंजालि बैसागु जय बर' हारिनि जय बर' हारिनि नै बैसागो बोथोरनि गोरलै बिलाइ खिलिनायखौ लाफाबावबाय जोङो बैसागो नाङो नालाय बेबायदि गोरलै बिलाइ नुबाला दाखालिनि गायनो लाबोनाय बिफांखौनो दाबो गायाखै बिनिखायनो एसे समायथो होननानै बेबायदि लाफानाय जादों आरो बेखिनियानो लोगोफोर जोंना भिडिअआ जोंनि विश खालामनाया बांद्राय मोजां रोखोमनिबो जायाखैबो जानो हागौ दा आं एसेबांबो रोंलायलाङा नालाय सोलोंगासिनोसो जेखिजाया विश खालामहरबाय आरोना बोसोर गोदाननि नामावहाय बोसोर गोदाना बयनिबो थाखाय मोजाङै मोजां बारलांथोंसै आरो बेखौनो खनसे बुंहरनाय जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दानि भिडिअआ एसेनोसै जों दायो मन्दिरावहाय थांसै बाय बाय